हेलौ लोगोफोर आं बयनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनाय आरो खुलुमनाय जासिहरबाय। आङो दिनैहाय नोंथांमोननो मोनसे दुखुनि भिडिअ लाना फैदों। जोंहा बिश्वनाथ जिल्लानि सिङाव थानाय सनाजुलि गामिनि दाबाराम बसुमतारिनि फिसाज्ला निजोम बसुमतारी बिथाङा दाख्लै हरनिफ्राय गोमानानै दङ। मोनाबिलिनि 8था समावहाय बिथाङा माखासे गावनि गानग्रा जोमग्राखौ लानानै न'निफ्राय ओंखारलाङो। ओमफ्राय ओंखारलांनानै दिनैसिम न' फारसे सफैफिनाखै होननानै बिराद नागिरदों, खिन्थु नागिरबाबो दिनैसिम गैया, दिनैसिम मोनाखै आरो दिनैसिम न' फारसे जा फंबाया फैफिनाखै। फंबायनि बैसोआ जाहैबाय जास्ट 16 बोसोरल'। जा फंबाया क्लास 8आव फरायोमोननो। बिफाया बुंनाय बायदिब्लाथ' क्लास 8आव फरायनायाव खेबसे फेल जादोंमोननो। फेल जानायाव न'खरनि रावबो जेबो बुङाखैमोन जाहैबाय। न'खरनि बिमायानो जा बा बिफायानो जा बा गावनि बिब'आनो जा रावबो जेबो बुङाखैमोनबो रायाखैमोनबो बा मानि थाखाय फेल जादों, मानि थाखाय नों मानो फेल जाखो बेफोरबायदि रावबो जेबो बुङाखैमोन। नाथाय न'खराव बिस्रा रावबो गैखायानो, जेनेबा बिस्रा फिसाला सासे फिसाजो सासे ओमफ्राय गावसोर हौवा हिन्जाव सानै, गासै मथे साब्रै बेफोरबायदिनो आरो। आंजोंहाय दानि कन्टेक्ट नाम्बारजों आंजों अभार टेलिफनाव रायलायलायदों सानैजों। ओमफ्राय आंखौ खावलायहरदों आरो जोंहा नैबे दाबाराम आदाया फंबाय नैबे ओरै जाबाय, बिराद दुखुनि खोथा, ओंखायनो आंखौ भिडिअ बानायनानै अबाफोर जुदि सोरबाफ्रा मोनबाय बायोबा खिन्थिहरथोंसै माथोंसै होननानै आंखौ खावलायहरनायलाय ओंखायनो आं नैबे भिडिअखौ बानायनाय जाबाय। आं नैबे जा फंबायनि फट'खौ गोजौआव होना दोनदों बेखौ नायदो, नोंथांमोनहा नायनानै लादो आरो फन नाम्बारखौबो आं होना दोनखादों। बिथांखौ जा नैबे फंबायखौ जुदि जेरावखि थाया बा सोरबाफ्रा जेरावखि नुदोंबा जाहाथे मोजां रायलायनानै जा फंबायखौ हमनानै दोननानै नैबे कन्टेक्ट नाम्बाराव कल हरदो आरो बिमा बिफानो समजायहरदो। बिफाया बुंहरदों आरो गथ'आबो हारसिं सासेल'खा आरो बैसोबो जायाखै। बैसो जानायबा आं जेबो माथा मारियामोन। दासो 16 बोसोर जादों जानि बे फंबाया। 16 बोसोर बिराद उन्दै बैसो आरो। ओंखायनो बिफाया बुंदों फैफिनथों, फैफिननानै मोजां फरायफिनथों, नङा होमबा? बेबायदि बैसोआवलाय बबाव खामानि मावनो हानो, आरो मानसियाबो देहायाबो बारा थिग नंखायानो, एसे बेमारि होननानै बुंदों आरो बिफाया बुंनायखौ आं बुंदों। ओंखायनो बिफाया जेनेबा आंखौ बारे बारे खावलायहरदों, फंबाय नोंनो माबा मोनसे खालामना होदो, भिडिअ मोनसे आगारना होदो, जाहाथे सोरबाफ्रा नुबाय बायो खोमा, अबेबा मोनबाय बायो खोमा। खिन्थु हालाय हाफाय बिथाङा बिराद नागिरबाय जाहैबाय, गावनि माखासे बाय बाहागिफोरखौ लानानै गोबां नागिरबाय, खिन्थु जेरावबो गैया। गावनि माखासे लोगोफोरनावबो सोंबायनो, लोगोफोराबो जेबो खा खबर गैया। बेनिखायनो जेनेबा आंबो खावलायदों आरो जा नैबे फंबायखौ जेरावखि नुवा, सोरबाफ्रा जेरावखि लोगो मोनोबा मोजां रायलायनानै हमनानै दोन आरो कन्टेक्ट नाम्बार होखादों। कन्टेक्ट नाम्बारखौ जोंहा नैबे जा बिफानिनो कन्टेक्ट नाम्बार, आं बेखौ नैबे कन्टेक्ट नाम्बारखौ होखाबाय। बेयावहाय नोंथांमोनहा सोरबाफ्रावबा नुदोंबा आरो सोरनिबा न'फ्राव दंहैबायोब्ला जाहाथे नैबे कन्टेक्ट नाम्बाराव खिन्थिहरबानो जाबाय। गथ'आ दङ, जोंनाव दंफैयो, ओरै थोरै आन्दायनानै बा ओरै थोरै जानानै दंफैयो, बेखौ खिन्थिहरबाबो जाहाथे बिफामोनहा बा बिमामोनहा गोसोआव गोजोन मोनगोन आरोखि। जाहाथे हरनि खोथायाव थांनाय नालाय, ओंखायनो आरो फिसाला सासेल', ओंखायनो आरो गोसोआव बिराद दुखु मोननाय फोरमायदों आरोखि। आरो बैसोआबो बिराद गोरलै, बेनिखायनो बुंदों जायफ्रा जेरावखि नुयोब्ला मुथुथे हमनानै दोन आरो बिथांमोननो खावलायहर। बिथांमोननि एड्रेसखौ आं खिन्थिहरनोसै। बे जाहैबाय जोंहा बिश्वनाथ जिल्लानि सिङाव थानाय पस्ट अफिसा जाहैबाय फाबै, ओमफ्राय गामिया जाहैबाय सनाजुलि, ओमफ्राय बिफानि नामा जाहैबाय दाबाराम बसुमतारी, ओमफ्राय नैबे जाहा खारनाय फंबायनि नामा जाहैबाय निजोम बसुमतारी। बैसोआ जाहैबाय 16 बोसोर। ओंखायनो आंबो खावलायहरबाय। ओमफ्राय आङो दायो नै बिफाजों रायलायनाय माखासे कल रेकर्ड दङ, आं बेखौबो नोंथांमोननो दिन्थिहरनि, नोंथांमोननो खोनासंहोनि, नोंथांमोना मोजां खोनासंनानै लादो। बिफाया एसे दुखुजों माखासे खोथा बुंदों आरोना, बेखौनो आं नोंथांमोननो खोनासंहोनोसै, नोंथांमोननो खोनासंलांदो। ठीक आसे लोगोफोर, बिदिबा थौदो बिफाजों जों माखासे कल रेकर्डिंखौ खोनासंलांदिनि दिनै। बेनिफ्राय ओरैनो बेयो मा स्कुलाव फरायोमोन? बेयो एसामिस मिडियाम सरकारि स्कुल। आच्छा, ओमफ्राय नोंसिना गामिखौ एसे खिन्थिदो, गामिया मा गामि? जोंना सनाजुलि। डिस्ट्रिक्टआ? डिस्ट्रिक्टआ बिश्वनाथ सारियालि। ओमफ्राय ओरैनो आदानि नामखौ मा नाम होनो? आंखौ दाबाराम, ओमफ्राय बिनि आधार कार्डआव देबरामसो दङ। आच्छा, देबराम। ओमफ्राय नोंहा ओरैनो फिसाला साबेसे, फिसाजो साबेसे? फिसाला सासेल', फिसाजो सासेल'। आच्छा, फिसाजोआ देरसिन, बे उन्दैमोन आरो। ओरैनो बैसोआ बेसेबांसो जागोन बैसोआ? 16, 17 इदि हाबनानै दं आरो।
ओमफ्राय न'खरफ्राव ओरैनो फेल जानायाव एसे रायदोंमोन नामा? जेबो रायाखै। आदसा। रायनायबो गैया बुनायबो गैया माने आं बेखौ होनदोंसो आदा दिनै मंगलबार अखा हादों गाबोन नोंनो स्कुलाव थांलाय फैलायनि थाखाय रेनकट लंपेन्टजों गस्लाजों आं नोंनो गाबोन बायना होनोसै गाबोनखौ नों सानसे सिखारना लादे मास्टार आंनो ट्रान्सफार हैनानै बेनो एडमिसन बेनिफ्राय लेखा आंनो गरना होनाय बायदि जादों नालाय मास्टारफ्राथ' जेबो होनाखै मास्टारफ्रा मोजां सोंदों दे बेयाव साबजेक्ट मोनथाम मोजां फेल खालामबाय खालमासियालागै मोजां रोंगोन खोमा इयावनो दोनफिनदो होनना बुंनायखाय माने आं बेयाव क्लास 8आवनो दोनफिननाय जादों। ओमफ्राय दायो नोङो मा सानदों ओमफ्राय दा? आंथ' सानदों माने नागिरनो हाबा आंनि थाखाय मोजां मोनबा मोजां न'आव थाफैबा आंनि थाखाय मोजां मानसिया गथ'आ बारा बैसोनिबो नङा आरो बारा देहानि प्रब्लेम देहा ओरैनो थैनि एसे प्रब्लेम दं आरो माने बे गथ'आ। आदसा। देहाया माने बारा बोलोनि खामानिबो मावना जानो हाया। ओमफ्राय ओरैनो मबाइलफोर लांफादों ना? मबाइल जेबो लाङा। ओमफ्राय ओरैनो मानसिया अबावबाफोर मालाबाफोर बिदिनो बेरायनो थांखायो नामा? बेरायनो थांनायाथ' बिदिनो स्कुल गखांना फैनानै लोगोफोरजों दसे न' खाथिनि लोगोफोरजों गेलेलाबायो। नङा मालाबा ओरैनो अबेबा जेनेबा गोजानफ्राव गारि मथर गाखोनानै अबेबा थांनाय रेकर्ड दंना? गोजानाव गारि मथर गाखोनाया खेबसेल' बिबुनि न'आव थांदों माजबाटआव खेबनै जादों बिमाजों ओमफ्राय गफुराव खेबसे खेबनैल' थांनाय रेकर्ड दं माने। जेनेबा हारसिं थांनाय आरो ना लोगोजों? हारसिं नङा बिबथैजों आरो बिमाजों। ओमफ्राय दा ओरैजाय न'खरनि गासिबो फरियालाव सोंजोब्बाय दा? न'खरनि गासिबो फरियालनो आंनि जानुनि होजोब्बाबो गैया माथो रावबो आदसा। ओमफ्राय नोंनि नोजोराव ओरैनो जेनेबा सानदों नामा सोरबाफोर लांखारदों बा सोरजोंबा थांफादों बा सोरबा अबेबा दोनखुमादों बायदि सानदों नामा? आंनि नोजोरावथ' बिदिनो जाहैबाय आरो सोरबा लाङाबा बे थांनो रोंखाया माने आंनि स्कुलिया गथ'फोरनावबो कोसिस खालामना सोंबाय रावबो खोन्थानो रोङाखै। आदसा। बा बिदिनो जेनेबा लांखारनाय सोरखौबा सन्देह खालामदों नामा गोसोआव? सन्देहखौथ' नागिरनानै रावखौबो मोनाखै आं दा। आदसा बिदि आरो। ओमफ्राय दा जेनेबाथ' उफाय गैथारा जाहैबाय नङा होमबा? उफाय गैयि बायदि जानांगौ।